आंनिया माने गबथना सकआव फैनायाव माने आंनि मानि बेगाव माने माबा दंमोन आरो भटार कार्ड आई कार्ड इनिफ्राय उनाव एटीएम ओमफ्राय पास दंमोन आरो गासैबो डकुमेन्ट्सआनो आंनि ओमफ्राय फैसाबो 300 दंमोन ओमफ्राय इयो गोमादो आरो इयो आंनि बेगा ओमफ्राय दा माने सोरबा जुदि मोनदोबा आंनो इखौ नांफिनगौ आरो माने फैसाखौ आंनो मोनाबाबो जेबो नङा आंनि डकुमेन्ट्स खिनिखौ आं मोनफिनबा मोजांमोन आरो माने जिहेतु आंनि गासैबो डकुमेन्ट्सआ इयावनो दंजोबोथ' मा डकुमेन्ट्स होनदों भटार कार्ड दंमोन ओमफ्राय पान कार्ड इनिफ्राय उनाव आधार कार्ड ओमफ्राय एटीएम ओमफ्राय आयुष्मान कार्डबो दं आरो लोगोसे ओरैनो आंनि न'आ इयाव पुब सापाकामारानि ओमफ्राय आङो गबथना सकआव फैदोंमोन आरो एप्लाइ खालामनो होननानै फैदोंमोन आरो बाजारबो खालामनो होनना फैदोंमोन एबि पुलिसनि माबा एप्लाइ खालामनो होनना फैदोंमोन आरो आङो बे एप्लाइखौबो खालामखांनानै इयाव बाजार खालामनानै माने स्कुटियाव आलायना लादोंमोन आङो सिगांनियाव ओमफ्राय गनानै थालांदो आरो गारि सालायनायाव दा इखौ आंनो मोनबा नांफिनगौ आरो 1:30 बाजियाव गदो आरो 1:30 बाजियाव कन्टेक्ट नाम्बारखौ होखादो आंनो मोनोबा माने डकुमेन्ट्सखौ कन्टेक्ट नाम्बाराव माबानानै आंनो हरफिन आरो सोरबा जुदि मोनलांदोबा आं इखौ गना थालांदो नागिरगासिनो दं आङो मोनाखै आरो इखिनियावनो ससेल' लामायाव गना थालांदो आरो बारा गोजानबो थाङाखै गबथना बाजार जरावनो गदो